खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। 12 बोसोर बैसोनि गथ'खौ बुथारनानै बिफाङाव फासि होना दोनदों। प्रेरणा स्किम आसामनि फरायसाफ्रा मेट्रिक आनजादनि सिगां दानारि हेफाजाब मोनगोन। लामा जाब्रबथायाव थाव लिक जानानै लामाया फिस्लायदों। आसाम पुलिसआ दायनिगिरिफोरनि प्रफाइलखौ डिजिटेल महरै रेकर्ड खालामनानै बिगियानारि MCU बाहायदों। बिश्वनाथ पुलिसआ 5 सुरां सिखारि हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। नगाव जिल्लायाव सासे 12 बोसोर बैसोनि गथ'साखौ बुथारनानै फांसे बिफाङाव फासि होना दोननाय जाथाया जायगानि थागिरिफोरखौ गोजांस्रियाव सोमजिखांहोदों। जाथाया गुबैयै सलमारानि इटापारा ओनसोलाव जादों। जिउ गोमानाय गथ'साखौ आरिफुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला जायगानि थागिरि गति शेख आरो बिनि फिसाज्लानि सायाव हौवा गथ'साखौ बुथारनानै गावखौ बुथारनानै लानाय बायदि खालामना दोननायनि गोख्रों अजद होदों। बबेखानि बुथारनाय जाथाया अरिफुला शेखनि न'आव दंफां बुथुमनो थांनाय समाव जादोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। बे मुगैथाव दायनि गुबै थांखिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै पुलिसआ फोरमायदों। सन्देह खालामजानाय सानैबो दायनिगिरिफोरा दासान्दि खारखुमानानै दं आरो बे समाव नगाव पुलिसआ बिसोरखौ हमनो थाखाय नागिरनायखौ जागायबाय लोगोसे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया फैबाय थानाय प्रेरणा SSLC आनजादाव जिरायनो गोनां थाखो 10 नि फरायसाफोरखौ हेफाजाब होनायनि थांखि प्रेरणा स्किम जागायदों। बे बिथांखिनि सिङाव गासै 4,400,000सो फरायसाफोरा दानारि थिखानाय रां मोननो हागोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बेनि गुबै थांखिया फरायसाफोरनि फरायनायखौ मदद होनाय आरो बिसोरनि फरायसालि नागारनायखौ होबथाना बिसोरनि फोथायथिखौ बांहोनाय। स्किमनि बेखेवनाय हाबाफारि लाना गिबि मन्थ्रिया खोथा होदों दि बे स्किमआ साफ्रोमबो गथ'फोरनि गोजों इयुन समाव रां थिसननायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। लोगोसे बे हाबाफारिनि थांखिया सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय। बेनि अनगायैबो रांखान्थियारि आंखाला जाहाथे गथ'नि सोलोंथाइ लानायाव जेबो हेंथा सोमजिया बेनि बागै रोखा खालामनो नाजानाय होनना फोरमायदों। सोलोंथाइ आरो सावस्रि सिबिथायनि सायाव सोरखारनि गोसो होनायखौ नोजोर होनानै थांनाय बोसोरफोराव आसामाव माखासे मख'जाथाव सुबिदाफोरनि मोनसे मख'जाथाव फेहेरनाय जादों होननानै गिबि मन्थ्रिया बुंबावदों। प्रेरणा स्किमनि सिङाव फैगौ बोसोरनिफ्राय फरायसाफ्रा थाखो 9 निफ्राय बेंक एकाउन्ट खुलिनो नांगोन। बे स्किमनि सिङाव दानारि स्टाइपेन्डखौ बे बोसोराव 4 दाननि थाखाय होनाय जागोन आरो फैगौ बोसोरनिफ्राय बेखौ 6 दानसिम बांहोनाय जागोन होनना साननाय जादों। गिबि मन्थ्रिया फरायसाफोरखौ बे बिथांखिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय गाहाय मन्थ्रिनि आनजाद पर्टेलनि सायाव खौरां लानो थाखायबो खावलायदों। गुवाहाटी खानापारानि ग्रीनउड रिजर्टनि खाथियाव थानाय 22 नं राजा लामायाव गोबां बिबांनि थाव लिक जाना गोसारलाना थानायनि जाहोनाव दावबायारिफ्रा गोबां ट्राफिक होंगो दोंगोजों मोगा-मोगि जानांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिस्थिबारखालि हर गेजेराव सिलिगुरिनिफ्राय हाफ्लं फारसे थांनाय गंसे क्रेनआ गुबुन गंसे ट्राकजों हरखाबै सौग्रावहैनायाव बे जाथाया जायो। सौग्रावनायनि जाहोनाव क्रेननि थाव टेंकिया गुब्रुदोंमोन आरो थावआ राजा लामा गेजेराव लोमसावदोंमोन जायजों लामानि हालोदा रिमोनला जायो। बे जाथायाव गुबैयै गुवाहाटीनिफ्राय जरहाटसिम थांनाय लामानि हान्था मेलाखौ हेंथा होदोंमोन। खौरां मोननायनि उनाव खानापारा ट्रेफिक पुलिसआ जाथायसालियाव गोख्रैनो नुजाथिनानै गारिफोरखौ जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय रिमोनला जायगाफोराव बाला गारसोनहोयो। लामाफोरखौ फिन बेखेवनानै होदोंमोनब्लाबो पुलिसआ ड्राइभारफोरखौ ग्रीनउड रिजर्ट खाथिनि खहा जानाय जायगाजों थांनाय समाव साग्रिदै गारिखौ सालायनो बोसोन होदों। दासिमाव रावबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखैब्लाबो ट्राक सौग्रावनायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसाम पुलिसआ क्रिमिनेल प्रसिजार आइडेन्टिफिकेशन एक्ट 2022 नि गेजेरजों मेजारमेन्ट कालेक्शन इउनिट गायसंनानै दायगोनां नायबिजिरनायखौ गोदान महर होनायनि फारसे मोनसे गिदिर बिबान लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे गोदान खान्थिया दायगोनां खारिफोरखौ बिगियानारि बुथुमनाय आरो दोनथुमनायनि गनायथि होना दायनिगिरिफोरखौ आयेननिफ्राय बारग'नो हायै खालामनाय। MCU आ जौगा थाखोनि बिगियानारि बिरोंदामिनफोरखौ बाहायनानै दायनिगिरिफोरनि DNA सेम्पोलफोरखौ बुथुमगोन आरो संरैखा खालामगोन। थाखानाय फिंगारप्रिन्ट डाटाबेस बायदि MCU आ दायनिगिरिफोरनि रेटिना आरो आबुं सोलेरनि डाटाखौ स्केन खालामगोन आरो बेखौ मोनसे मिरुआरि डिजिटेल डाटाबेसआव दोनथुमगोन। बे खारिखौ उननि समाव भारतनि जायखिजाया जायगानिफ्राय एक्शन खालामनो हागोन आरो पुलिसआ जायखिजाया दायगोनां जाथायजों लोब्बा थानाय खौरांफोरखौ थाबैनो नायबिजिरनो हागोन। बे MCU आ सफ्टवेयर दायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ गोख्रैनो फोरमान खालामनो हायो आरो नायबिजिरनायखौ गोख्रै खालामो।
आथिखालाव बे खान्थिखौ आसामनि गासिबो जिल्ला गाहाय मावख'फोराव बाहायनाय जाबाय आरो आसामानो बेखौ बाहायनाय गिबिसिन हादोरसा। मख'नो गोनां बाथ्राया बेनोदि एमसिइउआ आइजो आरो गथ'साफोरनि सायाव इनाय खामानिजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरनि DNA सेम्पोलफोरखौबो दोनथुमगोन, जायनि थाखाय रैखाथि आरो बिजिरनाय होगोन। बिश्वनाथ पुलिसआ काजिरङा हाग्रामायाव सिखावै हाबना मैहुर खालामनो नाजानाय गासिबो साबा चुरां सिखारिखौ हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला, मैहुर खालामग्रा हान्जानि थांलाय फैलाय खालामनायनि खौरां मोननायनि उनाव गहुपुरनि सिङाव थानाय दातकलायाव मोनसे सिग्रोमनायनि उनाव बिसोरखौ हमनो हादोंमोन। बे सिग्रोमनायखौ बिश्वनाथ उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट देबशिश चौधुरीआ दैदेनदोंमोन। पुलिसआ खानाय दायनिगिरिफोरा फारियै कुशेर दले, उत्पल पेगु, तामार गायन, बिनोद तायें आरो रुपेश्वर दले होनना मिथिनो मोन्दों। सिग्रोमनायाव बिसोरनिफ्राय AS06N5495 नम्बरनि गंसे I-10 गारि, प्लेट गैयै गंसे ग्लेमार बाइक, मैहुर खालामनायाव बाहायग्रा माखासे गोबौ गोफार सिखाफोर जब्द खालामदों। रैखाथि एजेन्सिफोरा खौरां मोनबावो दि आरोबाव सानै हाथियार गोनां चुरां सिखारिफोरा दासिमबो माहारियारि हाग्रामानि सिङाव दं। बे समाव पुलिसआ खाथिनि जिल्ला बिबानगिरिफोरखौ सांग्रां खालामना आद्रा थानाय दायनिगिरिफोरखौ नागिरनो थाखाय गासै ओनसोलाव नोजोर होनायखौ गोख्रों खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।